लोगोफोर गोदान भिडिअ बयखौबो बराय हरग्रोनाय थाबाय। बे भिडिअआ जोबोद मोजां जागोन, लोगोसे बे भिडिअआ मोजां जागोन। नायलांबाय था आरो स्किप खालामालासिनो नायलांबासो हमनो हागोन, मानोना बेयो लिरनानै फरायनानैसो नायनाय जायो। बेखायनो नोंथांमोना मोजाङै नायलांबाय थाबानो जाबाय। फैदो जोंहा बिदिब्ला भिडिअखौ जागायदिनि। लेट्स गो।
retribution. Oh yeah, we want retribution. Oh yeah, we want retribution.